चिकेननिफ्राय बांसिन पियासासो मोनबायानो खोनानो मोना बेखौ हाखुना ला हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आं नोंथांमोननिसिम दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दा आङो एसे बाजाराव थांनो नागिरदों आरो मैगंफोर गैया दा बेनि थाखायनो एसे बाजार खालामनो नागिरदों ओमफ्राय नायनोसै मा मा मैगं लाबोनाय जायो ओरैनोथ' गासिबो एखेजोबखा आलु कफि बिदिनोसै आं दा बाजारावहाय थांनो नागिरदों एसे मैगंफोर लायनांगौ माने किचेननि एसे बुस्थु लायनांगौ आरोना जाग्रा बुस्थु थाव गैला मैगं गैला दा बेखौनो लायनो थाखाय ओंखारदों ओमफ्राय जों थानाय रुमनिफ्राय बारा गोजान नंखाया खाथि ओंखायनो थाबायनानै थांसै मोनफैबायानो जोङो लामायावहाय माने हाइरडआवहाय ओमफ्राय बबेथिंनिफ्राय गयलायथिं न'आइथिङाव थांगोननि एटिएमआव हाबनाय खामानिया जोबलायबाय एबार मैगं लायनोसै मैगं लायनि जेबो उबेर गाखोला रिक्साबो गाखोला थाबायनानैनो नागिरसै गोरलै टमेट'आबो बिसिनावबा फिसा बैग्रि गोरान नुदों नै लानि 20 का कितना सारा मिलेगा पूरा लेगा सब 50 डॉलर सदा होगा दे दो प्लास्टिक में डाल के दो हेलो खोनानो मोना बेखौ हाखुना लादोंमोन जोङो ओमफ्राय खराब है क्या कितना फरारी चाहिए रे जोंहा ओमफ्राय दखानदार बोराया गासिखौबो लाजोबदों होनबाय ओमफ्राय गासिखौबो लाजोबबाबो जोंहा लस जायोना अबेबा मोजां अबेबा गाज्रि दं ओंखायनो बासिनानै लानोसै जानो आन्दायबाय बेदरखौबो जानो आंगायबाय ओमफ्राय मैगङाबो जाबाबो बाजाराव नागिरबाबो सेम बेनो एखेनिखा जों दा बाजार खालामखांबाय मेंलायलायबाय आरो थाबायनानैहाय ओमफ्राय मैगंखौनो आन्दायो आरोना मा मैगं लानो एखे जोब जेरावबो बिदिनो आलु कबि टमेट' बेनो जोब ओमफ्राय बेदरखौ मालाय बेसेबां जानो ओंखायनो बेदर लायासै दा गोसोबा लानोबो हागौ आरो ओंखायनो जों माखासे नांगौखिनि बाजारखौ खालामखांनानै दा जों खाथियावहाय मम' जानो नागिरदों आरो हो गया भैया एक सात पीस ये फॉर्मेट में ले मम'खौबो जाबाय जोङो थिगैनो ओमफ्राय मम'आ चिकेन मम'मोन आरोना ओमफ्राय चिकेननिफ्राय बांसिन पियासासो बांसिन आरो गोथां गोजा मोनजालायनाय जारलासो
खाथियावनो मम' दखान मोननायखाय मम' जाबाय जों खाथियावनो ओमफ्राय दाना आलदासो जाना होबाय जानो हो गाहायावनो गार चिकेननिफ्राय बांसिन जों सामब्रामखौ जादों होननानै मोनसेबो चिकेनानो गैया माने फिसा फिसाबाबो जोंहा बेयावहाय जेरक्स दखानावहाय एसे खामानि दंबावोसो दा आङो रुमाव सफैफिनबाय बाजार खालामनानैहाय ओमफ्राय दसे रेस्ट लानानै दा किचेननि खामानिखौ मावनोसैलाय ओंखाम ओंख्रि संनोसै ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आंबो फारि फारि देखायलांबाय थागोन जेसेबांखिनि हायो इसेबां नै आंना मैगंफ्रा एसे बानलु लाबोबाय ओमफ्राय बैग्रि गोरान नुदोंमोन आरो ओमफ्राय बैग्रि गोरानखौ नुनानै ओरैबायदि लुगैखादों लानोसै साननानै लाखाबाय आरो दाथ' एसे गोलोम बोथोरानो जाबायना गरमाव मा जानो मा मानो मोनो गोखै बुस्थु बिराद जानो लुगैयो आरो ओरैनोबाबो आं गोखै बिराद गोथाव मोनखायो ओमफ्राय बेखायनो बैग्रि लाबोबाय ओमफ्राय कफि थाव दालि बेफोरखौ लानानै फैबाय आरो एफा एनै गासिबो बिदिनो जोब बाजाराव मा लानो बिराद कनफिउस जायो आरोना बेदरबाथ' बेदर ओमफ्राय मिरामिसबाथ' बेनोसै आङो दा बेदरखौहाय संनायनि सिगां रुनानै लाग्रोसै बयलारसो नालाय ओमफ्राय माखासे सामब्राम बानलु रेडि खालामना लाखानोसै आरो दाउजों टमेट'जों संसै दिनैहाय बेदर जाला सानदोंमोन ओमफ्राय मा खालामनो जानोबो लुगैयो आं माने दा रुमावसो दं नालाय न'आव गैया ओमफ्राय थबसि देग्रा बायनो रोङाखै एबार न'आव थांफिनबासो लानानै फैफिनसै ओंखायनो बानलुखौ खनसेनो माबानानै मा होनो हाखावनानै गारसनबाय आरो टमेट'आ संखानायबाय गासिबो होसनजोब्बाय मस्ला जिरा गासिबो जाबायानो दै होबाथाय मोनगासिनो गोथाव मोनो दा आंना भिडिअआ जोब्बायानो आङो बावनो एन्ड खालामनो सानबाय भिडिअखौ आं बारा गोलाव खालामबाय थाला ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा एबा इन्टारेस्टेड मोनदोंब्ला जेबो इन्टारेस्टिं भिडिअ नङाबाबो होनबाय आरो आङो आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै दा आङो ट्राइ खालामगोन नोंथांमोननिसिम माने नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान भिडिअ लाबोनो आरो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो थाखाय दा बेनोसै होमबा दिनैनि भिडिअआ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन